खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BTCनि हाग्रा ओनसोल फोजोबस्रांनायखौ लानानै मैया चिरां जिल्लानि हाग्रा बिफाननि रुनिकाटा रेन्जआव सांग्रांथियारि मेल खुंनाय जादों। बे सांग्रांथियारि मेलाव हाग्रा बिफाननि EM जेम्स बसुमतारी आरो MCLA खाम्फा बरगयारी बिथांमोनहा बाहागो लादों। बे हाग्रा सिफायनायखौ लानानै MCLA खाम्फा बरगयारीखौ गोनां खोथा फोरमायथिनायखौबो नुनो मोन्दों। बिथाङा फोरमायथिदों दि FRCनि आन्दाराव जायफोरा हा मोननांगौ आरो मोननांगौनि मोन्थाय दङ बेनि थाखाय FRC कमिटि दंखायो आरो बिथांमोननो थाबैनो FRCनि दारै हा होनायनि राहाखौ BTC सोरखारा खालामनांगौ आरो बेखौ बयबो कनसियास जानाया मोजां। ओनसोलाव गामिनि दैदेनगिरिफ्रा जेखि पार्टियाव थाया मानो बयबो गाव गावनि गामिनि सुबुंफोरखौ बुजायलायनानै गोदानै हाग्रा सिफायनाय खामानिखौ बन्द खालामनांगौ। समाज हिसाबै जों BTCनि सुबुंफोर आरो जायखिजाया धोरोमनि सुबुङानो जायाथों मानो जोंनि खामानिफ्रा गासिबो मिथिंगाजोंसो सोमोन्दो गोनां। BTCखौ जेब्ला दाजेनदोंमोन अब्लाबो 44% हा एरियाया फरेस्टमोन, नाथाय लासै लासै माखासे सुबुंफ्रा जोंनि हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों गोबां खाबु लागासिनो। बे रुनिकाटा रेन्जनि सिङाव मोनसे समाव माखासे आदिबासि हारिनि सुबुंफ्रा गोदानै हाग्रा ओनसोलखौ दानस्रांनायखौ लानानै गोबां दावरावबो जानानै थांबाय। बेनि उनाव फिन आरोबाव दायो बर'फ्राबो हाग्रा ओनसोलखौ दानस्रांनो हमदों। बेखौ लानानै फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM अफिसारफोरजों लोगोसे रायजो राजाफोरखौ लानानै बेनि सायाव सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारी बिथाङा। हाग्रा ओनसोलखौ दानस्रांनो थाखाय माखासे गाज्रि सुबुंफोर दङ। बिसोर रां खांनानै हाग्रा ओनसोलखौ दानस्रांहोयो आरो बिसोरखौ थाबैनो एबा दानिफ्रायनो संदाननानै एरेस्ट खालामनांगौ होननानै बुंथिबावो खाम्फा बरगयारी बिथाङा। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव रायजोनि गोबां दाब दाब जायगाफ्रावनो दैबानाया लोमसावनायनि जाहोनाव गोबां खहा जादों। बेनि गेजेरावनो नागालेन्डनि मन जिल्लायाव अखा हानानै हा गिसिखानायनि जाहोनाव 9 सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। हा गिसिखानानै गोबां लामाफ्रा फबसिनजादों आरो न'-बांफ्राबो लोमसाव जानानै गोबां खहा जादों। बे हा गिसिखानायाव खमैबो 15नि बांसिन सुबुंफ्रा थाबथानानै दङ आरो बे थाबथानानै थानाय सुबुंफोरनि गोथैखौ बोखांनाय खामानिया दासिमबो जागायगासिनो दङ। खमैबो नागालेन्डनि गंजि सोहोरफोरनि ओनसोलाव जादों बे हा गिसिखानाया। बेराफारसेथिं एसे एनै अखा हानायावनो गुवाहाटी सोहोरावबो गोबां जायगायावनो दैबाना जानायखौ नुनो मोन्दों, जेराव गुवाहाटी सोहोरनि सातगाव, लख्रा, हाथिगाव, बायारलेस, गरसुक बायदि ओनसोलाव लामा सामा लोमसावनायनि जाहोनाव हान्थामेला थांलाय फैलाय खालामनाय सुबुंफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। बेबायदि गोबां ओनसोलावनो दैबाना लोमसावनायनि जाहोनाव गोबां रेलगारिनि खारथायखौबो केन्सेल खालामनाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला गुवाहाटी लिडु इन्टारसिटि एक्सप्रेसनि खारथाय, जरहाट तिनिसुकिया पेसेन्जार रेलनि खारथायफोरखौ बन्द खालामनायनि खौरांखौ मोननाय जादों। गरेस्वराव सोमजिदों मोनसे मुगैथाव जाथाय। सासे 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ सासे 45 बोसोर बैसोनि जुलि जाखानाय सुबुङा लांखारदों। नखरनि सुबुंफ्रा अजदनाय बादिब्ला हिन्जावसाखौ सनिबारखालि न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै फुस्लाय फुस्लाय निखिल नाग मुंनि सासे सुबुङा लांखारदोंमोन। हिन्जावसाखौ लांखारनायनि उनाव नखरनि सोद्रोमाफ्रा खौरां मोननाय लोगो लोगोनो थानायाव गसर थिसननाय जादोंमोन आरो बेनि उनाव गरेस्वर पुलिसा संदाननानै रैखा खालामनानै हिन्जावसाखौ न' फारसे लाबोफिननो हायो। नाथाय दुथां लांखारग्रा निखिल नागआ दायो पुलिसनि नोजोरनिफ्राय खारखोमानानै दङ। बे दुथां गोसोनि सुबुंखौ थाबैनो एरेस्ट खालामनो थाखाय नखरनि सोद्रोमाफ्रा पुलिस बिफानखौ खावलायदों। FRCनि आन्दाराव जायफ्रा हा मोननांगौ, जायफ्रा मोननांगौ अधिकार दङ, जिहेतु FRC कमिटि दंखायो आरो एरियाफोरखौ आइडेन्टिफाइड जानानै दंखायो, बिथांमोननो इमिडियेटलि FRCनि दारैहाय हा होनायनि बेबस्थाखौ BTC सरकारा खालामनांगौ। आं बेखौनो दिनै EM बिथां आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट अफिसियेल्सफोरखौ बेखौ खावलायदों आरो बयबो बेखौ कनसियास जानाया मोजां। ओनसोलाव गामिनि दैदेनगिरि बिथांमोनहा जिखि पार्टियाव थाया मानो, जिखि धर्मआव थाया मानो, बयबो गाव गावनि गामिनि मानसिफोरखौ बुजायलायनानै गोदानै हाग्रा सिफायनाय खामानिखौ टटेलि बन्द खालामनांगौ। जोङो गिफ्टेड जे BTC जेब्ला दाजेनदों 2003 सनाव, अब्लाबो 44% हा एरियाया BTCनि हा एरिया फरेस्टमोन। नाथाय लासै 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 बहुद एजेन्सिया जोंनि हाग्राखौ फोजोबनायनि धान्दाजों गोबां साइडनिफ्राय दा एनफर्समेन्ट नुनो मोन्दों। जागासिनो दं। खिन्थु रिसेन्टलि जोंनि बे रानिकाटा रेन्जनि सिङाव मोनसे समावहाय 2 मासनि आगोल जे माखासे आदिबासिफ्रा गोदानै आरोबाव हाग्रा दानस्रांदों, बेखौ लानानै गोबां दावराव जाखांबाय। 2 मासनि उनावहाय आरो दा रिसेन्टलि बर'फ्रा मोनसे जायगायाव आरोबाव हाग्रा दानस्रांदों। दा बेखौनो लानानै दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM, फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसार्सफोर आरो रायजो राजाफोर आरो BTC सरकार गासै ज' इन्टेलेक्सुयेल्सफोरखौ लानानै मोनसे सावरायदों। आं बेखौनो साजेसन होदों, माखासे देवानिफोर दङ,
हाग्रा सिफायनायाव फैसा खांनानै बिसोर हाग्रायाव सोयो दा बिसोरखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौ इमिडियेटलि दा दानिफ्रायनो आरम्भ खालामनानै बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जेलाव हरनांगौ